खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो श्रीरामपुराव आयेन बेरेखायै रां खांनाय सागुखौ सिमुलटापु पुलिसा हमबाय सोनाब बंग आरो आसाम सिमा गसाइगावनि श्रीरामपुराव आयेन बेरेखायै रां खांनाय जाबोबाय थानायखौ सिगांनिफ्रायनो खोनानो मोनबोबाय थानाय जादोंमोन दा सिमुलटापु पुलिसा सागुखौ हमनो मोनबाय हमजानाय सागु सुबुंफोरा गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन गामिनि थागिबिफोर मुङा फारियै निरन्जित बसुमतारी मनोज शाह संजय सरकार धनजय बसुमतारी मोहम्मद आबु सामा मंडल मोहम्मद आतार हुसैन मोहम्मद आबु बक्कर सिद्दिक मोहम्मद माफिजुल इस्लाम आरो मोहम्मद आब्दुल मालिक बिसोरो श्रीरामपुरनि 31 नं राजा लामायाव गुबुन गुबुन गारिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां खांगासिनो दंमोन बेयावनो सिमुलटापु पुलिसनि गोख्रों नाजानायाव आयेन बेरेखायै रां खांग्रा सागुखौ हमनो हादों गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय सानै बर' सुबुङा जाब्रथायजों जिउ खोमानांदों आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों जाथायजों जिउ गोमानांनाय सानै बर' सुबुंनि मुङा रदीप नार्जारी आरो ध्रुपद नार्जारी आरो फरुनजय नार्जारी बिथाङा गोब्राब जोखोम जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला जिउ गोमानाय रदीप नार्जारी आरो ध्रुपद नार्जारी सानैबो क'क्राझार जिल्लानि पाटगाव दुम्रुगुरि गामिनि थागिबिमोन बिथांमोनहा गाव गावनि नखरखौ दैदेननो थाखाय थांनाय 1.5 बोसोरनिफ्रायनो तामिलनाडु रायजोनि तारापुरामाव नारेंखल बिगुरनि दुरुं बानायग्रा कारखानायाव खामानि मावहैदोंमोन खामानि जोबखांनायनि उनाव खरस लायनो थाखाय थांनायावनो बिथांमोनहा बासजों जाब्रथाय जादों लामा बारस'नायावनो बासजों जाब्रथाय जादों जायजों रदीप नार्जारी आरो ध्रुपद नार्जारीया जायगायावनो जिउ खोमादों आरो फुरनजय नार्जारीया गोब्राबै जोखोम जादों उनाव बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों बेराफारसेथिं थैनाय ध्रुपद नार्जारीया सानै फिसाज्लाजों लोगोसे सासे फिसाजो दंमोन आरो रदीप नार्जारीनिया 9 दानल' जानाय सासे फिसाजो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों नाव जाब्रथाय जानायजों सासे 1 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'आ गोमानानै दङ बे जाथाया जनाय सिमेन्ट सापरि कंकन सापरिनिफ्राय लम्बा सापरिसिम नावजों थांबाय थानाय समावनो नाव जाब्रथाय जानायजों जानो मोनदों नावआ गासै 7 दंमोन 7नि मादाव 4 हौवाफोर सासे आइजो सासे 1 बोसोर बैसोनि उन्दै गथ'सा आरो सासे नाव सालायग्रा नाव जाब्रथाय जानाय बे जाथायनिफ्राय 1 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौल' रैखा खालामनो हानाय जायाखै गुबुन गासैखौबो रैखा खालामनो हानाय जादों दैयाव गोमानानै थानाय 1 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा गथ'साया अमिय दलेनि फिसाजोमोन दा बिथांखौ जनाय आरो धेमाजिनि SDRF आरो फायार सार्भिसनि हान्जाया दैयाव नागिरगासिनो दङ धेमाजि जिल्लानिनो गुबुन मोनसे जाथाय धेमाजि जिल्लानि सिलाफोथार दालांगुरि गामिजों लोगोसे माखासे गोबां गामिफोराव दैबाना लोमसावनायनि थाखाय रायजो राजाफोरा हाराहास्ति जानो गोनां जादों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 10 सानसोनिफ्रायनो जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव दैबाना जादों आरो दैबाना जानायनि थाखाय माइ माइरं गासैबो सिजोबबाय संनो जानो थाखाय जायगा गैला थानो थाखाय जायगा गैला जिब जुनार थानो थाखायबो जायगा गैला होननानै दुखु फोरमायथिदों बेराफारसेथिं पन्चायतनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारिफोराबो खौरां लाफैयाखै ओनसोलनि MLA भुबन पेगु बिथाङाबो खौरां लाफैयाखै होननानै दुखु फोरमायथिदों बिथांमोनहा बे खैफोदनि समाव जाहाथे जानाय लोंनायजों लोगोसे थानो थाखाय त्रिपाल राननानै होयो बेनि थाखायबो सोरखारनिसिमबो मदद बिहरदों बिथांमोनहा आयेन बेरेखा खामानि मावनायनि हेंथायै दासान्दि गोख्रों राहा लानायखौ नुनो मोन्दों नाथाय आयेन बेरेखा खामानि मावनायनि दाय जाबसिनानै रां खांनो थाखाय नंखाय हान्जा दानायाबो सोराङाव फैदों एन्टि कारापसन ब्रान्च मुंनि नंखाय हान्जा दानानै रां खांनायनि दायाव हमजादों हान्जानि 3 सोद्रोमाफोरा मुङा फारियै नलबारिनि सालाउद्दिन जुटिनियालिनि ध्रुबज्योति शर्मा आरो भास्कर नगरनि रुबुल आली फोरमायथिनाय बायदिब्ला दुथांफोरा एन्टि कारापसन ब्रान्च मुंनि हान्जा दानानै गुवाहाटी जु रड तिनियालिनि गलादारनिफ्राय रां लादोंमोन ड्राग्स फालांगि खालामनायनि नंखाय अजद होनानैनो गलादारनिफ्राय रां दाबि खालामदोंमोन दुथांफोरा नाथाय माखासे घन्टानि उनावनो गीतानगर पुलिस स्टेशननि हान्जाया नंखाय हान्जा दानानै रां लुथिग्रा 3 दुथांफोरखौ हमदों बेराफारसेथिं रैखाथि होग्रा सोरखारि मावफारियानो रां लानायनि दायाव हमजादों फिन आरोबाव रां लानायनि दायाव आसाम पुलिसनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरा डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमनि आखायाव हमजादों एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि मुङा दाम्बारुधर दत्ता बिथाङा लखिमपुर जिल्लानि सिलनिबारि आउटपस्टनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरमोन मोनसे नखरनि क्रिमिनेल केसखौ फोजोबनो थाखाय रां दाबि खालामदोंमोन बिथाङा बेयावनो रां लाफुबाय थानाय समावनो रांजों लोगोसे दाम्बारुधर दत्ताखौ डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन टीमा हमनो हादों
ISPL गेलेनाया दिनै क'क्राझारनि KDSA प्लेग्राउन्डआव जागोन। मोनाबिलि 6:15 रिंगानिफ्राय गेलेनाया जागायगोन। दिनैनि सानाव बिटिआरनि हानजानि बेरेखायै मेघालयनि गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलआ गेलेगोन। बेनि उनाव 16 अक्ट'बराव फिन गेलेनाया जागोन। मोनाबिलि 6:15 रिंगानिफ्रायनो गेलेनाया जागायगोन। बिटिआरनि हानजानि बेरेखायै मिज'रामनि चाकमा अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल हानजाया गेलेगोन। बेनि उनाव 20 अक्ट'बर बेलासिनि 6:15 रिंगानिफ्राय सेमि फाइनाल गेलेनाया जागोन। BSF आरो आसाम पुलिसनि जइन्ट अपारेशनजों आसामनि करिमगन्जनिफ्राय गोबां बिबांनि हेर'इन हमनो मोन्दों। मोनसे स्रोत सुलुंनि सायाव बिथा खालामनानै मिज'रामनिफ्राय त्रिपुरा फारसे फैबाय थानाय ट्राकखौ निउ करिमगन्ज रेलवे स्टेशन साखाथियाव सिग्रोमदोंमोन। बेयावनो मोन 764 साबोन थेमायाव थानाय 9.477 केजिनि हेर'इन हमनो मोन्दों, जायनि बेसेना 47.4 कौटि रां जागौमोन होननानै फोरमायथिदों। बे दायाव ट्राकनि ड्राइभारखौ हमनायजों लोगोसे ट्राकनि ड्राइभारनि हेंथायै केसबो रेजिस्टार खालामनाय जाबाय। जास्टिस DY चन्द्रचूड बिथांखौ भारतनि गोदान चिफ जास्टिस महरै फोसावनाय जाबाय। दानि चिफ जास्टिस अफ इन्डिया उमेश ललित बिथाङा जास्टिस DY चन्द्रचूड बिथांखौ गोदान चिफ जास्टिस अफ इन्डियानि बिबानखौ होनो थाखाय फोसावबाय। दानि चिफ जास्टिस अफ इन्डिया उमेश ललित बिथाङा 8 नभेम्बर 2022 अक्ट'आव रिटायार जागोन। बेनिखायनो सुप्रिम कर्टनि नैथि सिनियर मोस्ट जाज DY चन्द्रचूड बिथांखौ गोदानै चिफ जास्टिस महरै फोसावबाय। मोनसे गिख्रंथाव नाव जाब्रबथाय जानायजों सा 76 सुबुंफोरनि जिउ खहा। बे जाथाया नाइजेरिया हादरनि एनाम्ब्रा रायजोआव जादों। नाइजेरिया हादरनि प्रेसिडेन्ट मुहाम्मादु बुहारि बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला नाइजेरिया हादरनि एनाम्ब्रा रायजोआव गोबां दैबाना जागासिनो दङ आरो दैबानानि थाखायनो निगार दैया गोबां देरखांदों, जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला दैबानानि थाखाय गिख्रंथाव महर लानाय निगार दैयाव गंसे नावआ सा 85 सुबुंफोरखौ लानानै दै बारनो नाजादोंमोन आरो नांगौनि बारा सुबुं देरखांनायनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों। जेराव नावआव थानाय सा 85नि मादाव सा 76 सुबुंफोरनिनो जिउ खहा जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। जाथाय जानायनि उनाव नाइजेरियानि प्रेसिडेन्ट बिथाङा फेरि आरो बट सेफटि प्रट'कलखौ रिभिउ खालामनो थाखायबो बिथोन होबाय आरो रैखाथि हान्जाखौबो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखायनो बिथोन होबाय। नाथाय दैबाना जानायनि थाखाय निगार दैया गोबां देरनायनि जाहोनावनो नांगौ बायदियै रैखाथि होनो हायाखै होननानै फोरमायथिदों। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों। मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा श'रुम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों। फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ। नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन। लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन। फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन। नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं। बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन। बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ। जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन, जेरै टिभि, साइकेल, कुकार, मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन। जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन। फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 30 अक्ट'बरसिम थागोन। बेनि अनगायैबो मानिपुरनि हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय आरोबाव 3000 रांनि बट कम्पानिनि इयारफन अफार होबावदों। बे अफारा 15 अक्ट'बरसिमल' थागोन। नोंथाङाबो थाबैनो बेफोर खाबुखौ लानो हागोन। चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव गंनै हेलमेटजों लोगोसे बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय। मानास हन्डा श'रुमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव। नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों